मोनबाथाय एकदम मिथिखायो सानद्रि मोखांखौ जावनाया सायाव नामा हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर नोंथांमोनाथ' आंखौ सिगां समाव रस्ट भिडिअ बानायनाय गोबां नुबोखादों दायो माने आङो रस्ट भिडिअ बानायनायखौ दोनथ'बाय आरोना रस्ट भिडिअ बानायलानो आङो मानो होनना बुङोब्ला रस्ट भिडिअ बानायनाया बारा मोजांबो नङा खायफाया माने बुजिया नालाय जोंनि बड' कमिउनिटियाव बांसिनानो माने नांलाय खमलायसो बांसिन लाबोनाय बायदि जायो आरोना माने रिभेन्स लालाय लायो आरोना गोबाङा माने सिरियास लायो आरोना बेफोर माने कमेडि खालामब्लाबो एसे माने इन्टारटेन खालामब्लाबो बुजिया जोंनिया आरो रस्ट होनना बुङोब्ला जोंनियाव माने गोबाङानो मिथिखायानोसै आरोना बड' कमिउनिटियाव नोंथांमोना गिदिर गिदिर बिदिनो माखासे रस्टारफोर नुदों जानांगौ हिन्दी इउटुबारफोर जेरै केरिमिनाटि आरो मेरला दं आरोना रस्ट भिडिअ बानायग्रा केरिमिनाटिल' नङा गोबां गिदिर गिदिर इउटुबारफोर दङ दा माने गोबां आंनि भिडिअखौ नायोमोन आरोना दा सासे साबसक्राइबार फैदों आरोना जोंहानि न'आव नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं भिडिअखौ नोंथांमोना देखायलांगासिनो बिथाङा मा होनना बुंदों आंखौ आङो राबार आथा नाहैखांनानै फैबाय आरोना राबार प्रसेसिं खालामनानै ओमफ्राय दा जोंहानाव आलासि दंफैयो आरो सानै बिथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थायो जाहैदों माने तामिलनाडुआव थाहैयो आरोना बिसोर खामानि मावनो ओमफ्राय दा न'आव सुटिनि थाखाय दंफैयो आरो एसे न'आव फैदों ओमफ्राय दा जोंनाव दसे बेरायना फैदों आरोना बिसोर ने तनिष्का ओइनै दादिमोन फैदों नै अबेनि मा नाम होनदों ब्र'ना आंना बिखि दैमारि ना ओमफ्राय नोंनालाय फलन बर' माने गामिनिखा आरो बिसोरो लाइबारिनिसो ओइथिंनि ने जिंगाबिलथिंनि ओमफ्राय लोगोफ्रा फोथाया होनदों नामा जों गामिनि होनबा फोथाया आरो लोगोफ्रा फोथाया ना एबार मिथिबाय दा एबार फोथायबाय दा नै नायनानै लाबानो जाबाय जानाव फैदों आरोना बिसोरो आंखौ लोगो मोनो होननानै ओरैनो ना लोगो मोनफेरनाय जाखाया नालाय बिदिनो बारा नोंसोरबो बायहेरायावसो थायोना बायहेरायावसो थायोबा बेसेबां गोबाव जाखो ओरैनो तामिलनाडुआव थाहैनाया आं 12 बोसोरसो जाबाय 12 बोसोरसो ना 12 बोसोरावथ' बहुत गोबाव जाबाय माथो लाजेननायनिफ्राय लायाखैमोन जायो दा ओइ मामा आलासिनो साखो नोंसो लोंगोरबाय माथो बिस्कुटखौ तनिष्काया दे साहा लोंदो गोजा गोजासो जायो ओमफ्राय नोंसोर बहाबा फैखादोंमोन ना जोंनाव बाजारावसो फैदोंमोन बाजार दानो जाथ'वालै नोंहा थांना फैबाय बेखौ फायदोंमोन आङो ओमफ्राय हाबलांनो दिनै थांखासिगोन आं जाना थांनाया हजों दिनै थांगोन नोङो टिकेट दानखाबाय दानखानाय ट्रेनजों ना गाबोन फुंनि 7ता 7:30 दं ट्रेना दे मोजाङानो नांबाय लोगो मोननानै ने इसां गोजान गोजानाव नायहैयो आंनि भिडिअखौबो होमबा ने तामिलनाडु केरला बारलांजोबो ना दे मोनबाथाय एकदम मिथिखायो सानद्रि मोखांखौ जावनाया सानद्रि मोखां जोंनो एकदम सासे होनबाय थायो हिनजावा नोंसोर समान स्कुलाव फरायनाय ना मानायनो सिगाङाव हिनजावा खोन्थाबाय थायो जमा इयाव ना मा स्कुल फरायनायनो सिगाङाव ओमफ्राय नोंना मेन नङा अबेयाव आंना बिजारि बे हलारि बिजारि बलेन होननायखौ सिनायो दा माथो सिनायो बिस्रा न' देरनाय आङो दे आं खांजानायसो नालाय बर' बरिया रोङोना बर' जाखाबाय आरो ने बर' नामा बोरै जानो दे পুৰা জাৰি এই ফেঞ্চিঙে আকৌ মানে ঘূৰাই থৈ দিয়ে সেইকাৰণে মানুহকেইটা পাইছে নহ'লে চিধাই গৈ পেলাই এই গাছটো মাৰি দিয়ে মানুহ দেখা নাই ন পাল্টি খাইছে ন আরে বাবা আমি তো পিছতে আহো না আমি তারা আগতে গন্ডগোল হবে বলে কেন গম পাম এখানে গাড়ি কেনাটা সিধা হয়ে গেল आङो टाउनाव एसे थांना फैदोंमोन आरोना दसेनो ओमफ्राय बे जायगायावनो जादोंमोन आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो खिथालांनो होननानै बे ससे लामायाव लाखिनाय जाबाय 12 नम्बर गेट होनना बुङो बेखिनिखौ 12 नम्बर एसे बारबोनानै जादों आरोना सिगाङावबो अबेबा बे जरावनो थैखांबाय माने जालाबाय थायो आरोना बेखिनियाव एक्सिडेन्टआ नै गारि साखा टाखा खुन्थायानो बायजोबदों नै ओमफ्राय बागान इयावनो दंमोन आरोना बै फुटेज नुनाया नोंथांमोना मोनानि भिडिअ 8टासोआव जादों हरनि मानसिफ्रा मा जाखो मिथिला आरोना मानसिफोरखौ सेन्ट्र' गाड़ी नै 15टासो खुन्था बायखादों 15-16टासो खुन्था बेयाव नांथानानै थादों आरोना गारिया नै गारि नाम्बारबो दङ बेहाय मोजाङैनो जादों
एक्सिडेन्टआ लोगोफोर बे जराव माने एक्सिडेन्टआ जालाबाय थायो आरोना लामाया एकदम सिदा नालाय बयबो बिराद स्पिडआव सालायो बेहाय बे जायगा सब एक्सिडेन्ट जानाय गोजा आरोना मानसि थैनाय गोजा बेहाय बेनिफ्राय बै माबानिफ्राय लानानै नाहरजारनिफ्राय लानानै नैबे बिस्तिबार बाजार टार्निं माने जोंनि गामि हाबनाय लामा मोनो बे जोंनि गामि हाबनाय लामा खाथियाव बेयाव टार्निंआव बिस्तिबार बाजार जायो आरोना बिसिमहालागै सेस बे जायगायाव एक्सिडेन्ट जानाय गोजा आरोना मानसि थैनाय गोजा बेयाव जाबाथाय बासिखाया मानसिफ्रा ओमफ्राय नैबेयावबो नैबे बैग्रि दंफाङावबो सानै मानसि थैखांबाय बेहाय गोजां बोथोराव NS बाइकजों बेयाव माने सौग्रावफैदों आरोना लावखादों इसोरबो बेहाय बिराद माने सिदा नालाय बे जराव लामाया नै बेनो आरोना